गंजि कलेज प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ। बेनि उनाव बाकी जिखिनि हायर सेकेन्डारि गाहायनिफ्रा लासै लासै जागोन। दा जिथु 6.3 बिटिआर एकर्डनि बिनि गेजेरजों गंजि कलेजा फार्स्ट प्रभिन्सियेलाइज जानो थांदों। बिनि उनाव लासै लासैनो गुबुन कलेजफ्रा जागोन। 99नि जिखिनि दङ बिथांमोनखौ जोङो गासैखौबो रेगुलार खालामनो थाखाय नाजागासिनो दङ आरो टेट पास जानानै आसामनि जिखिनि टेट पास जाना दङ बिथांमोना जोंनि बिटिसि टेट जानायजों एखेलगे जों बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनायनि प्रसेसखौ खालामगोन। नाथाय दा जोङो जिखिनि पस्ट दङ बे पस्टखिनिखौ जोंहा जिखिनि थाखानाय 99 टिचार्सफोर दङ, 6 टेट दङ, 6 मान्थ बायदिसिना दङ, बेफोरनि गेजेराव जोङो माखासे प्रसेसखौ खालामगासिनो दङ। बाकिखिनि थालांनाया जोंहा 1200 पस्ट फैबावगोन। बिनि उनाव आरो माखासे पस्ट फैगोन, बेखौ लासै लासैनो एडजास्ट खालामगोन। बेखौ आसामनिनो प्रब्लेम बे एज ए हल टिउटरफोरखौथ' रेगुलार खालामगोन होनना लाखायाखैमोन आरो बिथांमोनाबो बै समाव बुंखादोंमोन जे रेगुलार दा टेटआथ' रेगुलार खालामनाङा होननानै लिरनाय दंखायो, खालि बिटिसिआवसो बेखौ गन्दगल खालामदों। दा नंखायनो बियो जेरैबायदि एपइन्टमेन्ट पलिसि जादों बिदिनो बियो जालांदों। सार बिटिसिआव जोङो खामानि मावनो हायाखै नङा, बेखौ जोङो सिस्टेमेटिकेलि मावबाय थादों। बिपिएफनि समाव 100 कोटि 200 कोटिनि साप्लाइ होनानै फैसाखौ सेस खालामोमोन। जोङो जोंनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बायदिसिना डेभेलपमेन्टखौ जों लासै लासै मावलांगासिनो दङ। मानोना गभर्नमेन्टनि फैसाखौ जों मिस इउज खालामनो नागिरा। फैसा थाङा गासैबो बिटिसिनि रायजोनि थाखायनो डेभेलपमेन्ट